बोरलालाय अबे मायाव ini goजा ini नैबे नङा ini जिङाव ini गवालै इनिलै गथा गोलाव नुवाखै नों गोजा ini ओइ जिङाव थांबाय ओइ नैथिं ओइ बे अ रा नायनि फोरावहाय हाबजोबो हाबसोलांबाय नैबे गोलाव गोलावा नै गोलावा नैबे बे मासेल' खारो बे मानै माथाम थाबानो ओंखारलांबाय र' बे मासे बिरलांगोन मानो ओंखारलाङो बेलाय माने जमा थायालै बिसोरो अरलायो बिराद मानैजों लारसो जायो सिङाव लांबा केमेरायानो खामानि गैया होनबा बेरायानो इन्डिया बावसो माथो टफियाबो इन्डिया नङाबालाय बानायदों लवार रायकर्डआव साला लवारखौनो जायो नामा मा दं सिङाव मा दंबावो जेबो गैया आथा आथाखा आरोना देनजा आथाखा आनजियाव गाव मेवा जेखौ मेवलायलायनो नैबे जोला बे गिदिर गिदिर गोसोम मोनो थुमसा थुमसा बरम बायदि